মল্লা হাত হিমব তখিমনানি কারণ গাকাই চিনি উত্তর মহারানীপুর শিকক গাড়ি থুতাयै বরক एक्सिडेंट माने हयते चिनि महारानीपुरनि जे चेरे रंग बिप्रांत फनांगै रमुई तगै जेलक तलांगै बुवै तगै अवस्था हामयाक्लाय तनि मानि बागै जों तिनि बरक काहाम चेरे काहाम कुनु निर्दोष गरै कुनु सिककनो बुमाबो गरै रमाबो गरै बरक कुनु साइबो माया एकजन स्कुलनि स्टुडेन्ट अल्प बयसनि चेरे रक रंग रमुई तिनि बरक अत्याचार खालाय याकुं यां माया खालायै तिनि अवस्था हामयाखै तनिखा जों अबनो बागै जों तिनो अल्लाहार अंखनानि बाध्यता जोंनो खालायका बरक हर हर फायै दगा उस्तारिवै बेराय चराय रंनो बुवै तगै चेरे काहां काहामनो रमानि व्यापार तयै जों तिनि मल्लाहार कासमानि हिमनानि नांखा आबो पुलिस प्रशासन रक तारातारिखाय म चेरे जे 6 जनानो रमै जे जेलो त्रांगै टर्चार खायमानि याकुं यां माया खालाय कं माया खाय तनि मानि ताति सत्तकाय बरक याकरै मंगो सुदगै मार रहनाय जुदि सुदगै रहै आंगाकाय बरक फियागै रहै आंगाय जों मनिस्टेक टाइप कुबुल कतल लेब्रा थानाय जों लाहार कासना बाय दंनाय तिनिबो जों तिनि व्यवस्था जों मा खालायनाय आबोनि बागैनो जों म लामानै लाहार तिनि हिमनानि बायदता जोंनो खालायका खुलुमका आं बुं प्रमला देबरमा आं तिनि सानामु जों मिडिया रंनि बिसखांगो जे जों बाहावनि जिमि जे मुसुक सिगरक खगै फायै रिफ्रिक जागै फायका बरक उतन बरक ओकला बरक दतम साबो जों साइमिया किन्तु बा अ जागा फाय बरक एक्सिडेंट नंगो थैका तामु थैका माने जों कुनु बरना थैका हंगानो जे कुनु एक्सिडेंट बा गतना आंखा गाय जतो बरनो थाङै मानायो प्लास थाङै नाय मानि सेंगला बरक थाङै बरनो रम तलांनानि अ जागा कुनु अडेका गरै कारण जों पुलिस रंनि यागो बरक पुलिस रक थांनो रमै तलांगो जे जिबे हासपाताल सगै जिबे हासपाताल गोथांनो सगैयो जों खोनाव जे जिबे हासपाताल सगै मान पदे कोरोना टेस्ट खायाचा बा गार्जेन फायाचा पुलिस इनविटेशन खालायाचा जों नायमे हनि डाक्टर अब तांगिया पुराय घंटा 1.5 घंटानि परेसे बरनाय जाव जुदि से बरक सगै के एडमिशन खायका मात्र बरन नायखा अबर तिनि गोथां तंखमो अबाहाय चिनि म महारानीपुर एलाका रो अबाहाय इंला खामो चिनि जला बसारो कुनि दिन अबाहाय इंला खामो बुजागो तगजागो सागलम रो खरक जाबरो बुजागै तगजागै बिनि जतन आरो लिखित खाय रिखाबो बिनु देबरमा बनो जतन लिखित खाय रिखाबो न जबरदस्ती सयना हारिका आंनो बोथारो आंनो फबो किन्तु अबबो सम्भव या सियोरिया आं कयना मुसंगो चिनि अजे एलाकानि बर रमितला माने बिना दुसेर बरना सास्तिरिना तां थन फियगनानि आं थन जुदि से फियगया हांका जों आन्दोलन चलायनाय अबाहाय जों डेपुटेसन खालायनाय जों थानाव थांनाय जों पिएस थानाय प्रतिदिन चाबाहावनि पिएस थानाय कयलामपुर पिएस थानाय चिनि मंगिया गामि पिएस थानाय चिनि बोरै र बुमा बदल अंखरनाय बोरै ना बुमा बदल चिनि मुया फालै जानाय वातानि जानाय बरनो रमिते लागि बाहायखै बुइमान सरखारनि थाना आमनो कयमों देशाले कारबासिनो सोलिनाय बायदि मुया फालै जायजोंनाय वातानि जायजोंनाय बिनि न किचिं मिजे तब फान बन पुलिस रम तलागे बुवो आंनो दिनि बुफायदो अर पता आं आनो ताबुबाय सिदि आबो माफ खमा मा साननाय आं नोमबोदि दाखलाय आं बुजांनाय किरितिथिं आनि देहार साथिथिं आं मा सानाय आं मुदि खालायकानै किन्तु बा सरकारनो आंबोनो दाबि खालायो बरनो पुलिस प्रशासन आं नर पुलिस प्रशासन नरकनि दायित्व दङ नरक रमनानि नरकनि थानि रिपोर्ट सरखाय सबाइके नरक मारनाय आबो कक ठीक नरक सामने से अगर हिम्मत हो तो सामने से वार करो पीछे से क्यों वार करता है जुदी से अरेस्ट खाना हंका चिनी बरै बुमा बदल पीछे से अरेस्ट खाइ तलांनाय फायदे अरेस्ट खाइ तलांनाय फायदे चिनी बरै बुमा बदल अरेस्ट खालायनानै सिगां चिनी लास्ट से हिमनानै लांनाय नरक प्लास ताबुसु जरते 6 जन रमजाखा जों खोनाव मंगिया गामियाव तै 5 जना बुमु लिस्ट दंगो तै चिनि म महारानीपुर बते लिस्ट दंफो अब जरते मुथाया हंका जों गुरिनाय बिया थांमान थानाय तिनिसो जरते जुदि से मुथाया हंका तै रमान जागला चला बोसारो तिनि इनकाम खायके बिहे बोसानो सारिनाने चला बोसारो इनकाम खायके बन्दन छुनाने चला बोसारो रम तला खाय जों तामो जानाय आबोजि साइ खनारि दे 6 जना बियां रम जाखाबो 6 जना यां पानबारी देवन छदार उत्तर महारानीपुर दक्षिण महारानीपुर पदिनो रम जाखा 1 तारिख
23 তারিখ जुलाई मासनि 1 तारिखआव रिपन देब्रमा रमजागो ताइ 20 तारिखआव मुया फालसनाय बिन बुं ताम कमो रंजित তাই 13 তারিখ 13 तारिखआव 3 जन एक दिन दिनु 3 तारिखआव किन्तु बा अ दिनु ना लास्ट के बुखा बिनि साकलम बरबन तो फटाबु कोरन्दामिरि रहजाका किन्तु बा नों कलबागनो कोरन्दामिरि रहजाका फियंना नों थन अबनो चिनि कलमो जुदि सा फिय या हंका हंकाय जों लाहार कतर कासुनो मसबुर ओंनाय ताय बरनो साजा कम खायो दाति दातिन फियंना नों जाथुन कारण चिनि चला बोसोराव इनकाम खाया हंका हंके जों बाहायखि जानाय बोसाबोते रंनो बाहायखि जारिनाय তাইতে চক যে সাকরক ফবজাক যে থুরুক জাদা মানসাদা তিব্রাসাদা সাইনিয়া যে ফুনুনাই চেরাই কিন্তু বকিরি মানে চুতে গছিরিখা কিন্তু বুয়া জাকাত করে যে বোথানাই রং রন্দি যিনি কোনো আপত্তি করে খনি হেঙ্গাই ব সাজা সাসি মানাইয়া ব আসামি রমজাংনাইয়া जों आबो কোনো আপত্তি করে ইচ্ছা মতে রন্দি গুড়ি দি গাইতুক দি কিন্তু ন কাহাম হো কাহাম চেরাই কাহাম বড় কাহাম ন রमै বমো সयै লাংনানি bu tok bu muskili nani ini resolution tam rok sui rok sui pung bu mung abe kaca jaga 30 40 bu mung rok sui pung au ang no apno butharo noi abo kintu mitha jengra tatal তাড়াতাড়ি কাচিন মো ছয়জন যে চেরাই রক রমজাং মানি অতি সত্য তাতে পিয়ং মাংথং जों बिसे কক साया जों समय করে কক সারান চিন্তা সময় করে চিন্তা সিরিং না সে সময় তাড়াতাড়ি পিয়ক তো তাই যে শিকক ন বুনাই বরক রমজাং থং Cina asal kok. Ang tadi saya kok sana musugo. Kini takku bisa jadi deborma. Bo, सरकार गभर्नमेंट चाकरी सिखलाई तो खरक सा बरक. बिन अर्थ में अपराध खना. Bo खरक सुती माने बिनी यूनिफॉर्म चुम्बई से बो. फाइ तो बेसारा. आज अगर बोनो सही बुतई वाक न बुतई खलाई. जोतो न नुक बाइना मीडिया रक. जोतो न यूट्यूब खुलो ना के फेसबुक खुलो ना के नुक ना. तिने बिन बसा कलाई चराई न किबी बोy. Ketiyo sudun si buwa glata na hare nuku tong na joto na abo ka police ang tama kalay ma asar kerja bini ka bisar kerja ha bini bisar kerja bini las kalay ja tong masay si bono si pok debo sui buti bula yo abo ni ke bisar biang tan bini tamo tong sade bini tamo operat tong bono hitang gi romoi ma yang eng saron to oro sigo khogai musuk sigo phayai bo gari accident ngai oro kalay थैबाय मानि तासारा पुलिसआव थांसि तलां थांगो अबन बागै कै बिना दसे लागानो बर रन रमबाय का अरे परे फना मका चिन मो सारा महारानीपुर एलाका बिब्राम तो नांलाय तंलो चाना न साइ मिया थुनानो थैमैया एमनेसि कोरोना भाइरस नि तयै जों बिब्राम तो नांलाय जा कोनो काम काज करै ताबो कोविड-19 हिनि बोसोर जामेला नाङै दं अबनि बिसिंगो सिताय रमलाय सुलाय बोलाय तगलाय रम तलांगो थिङो रम तलांनि नर रमदि bono buoi to gai sakolom robon linani bini tamo asak asik सरकारी नियम अब है रोमनानी तो और पुलिस नि तो और बुनानी आसक अधिकार दं नरो रिजाक तंग सादि बिसजि देबरमा तिनि ताखो बिसजि देबरमा बनो बुथामानि के नुगै तंग दाग दाग पिनाक दास पिनाकि दास दा पिनाकि नाप बबर खारका हा बिसिं दा हाबै थांका सादि बनो खितां कारिमाया आंना नां जतनो प्रोटेस्ट खालायो आन्दोलन खालायो बनो रमना नांनाय बोथाना नांनाय बिसजि देबरमाना जे बोथानानै रमना नांनाय बोथाना नांनाय हिन सालो किन्तु बा कोनो एक्शन खालाय जाय आबो हंका हंकाय मखै तामनि बागै ओसो उनाला नायखा आंहा बनो कयना मुजुंगो चिनि जे असराय र बिना दुसे नि दुस तंमानि बरनो कजां तिनि बिनि बिहि बुसा जतनो बिबान त नांजा जाननो साया मासनो मानंगिया खालायै तंग तंलाय जा आबोनो दाति फियना नों थुन आं आबोनो कयमो हामबाय